हेलो गाइस, खुलुमबाय लोगोफोर। आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांगोन होननानै। दायो आङो बामोनगाव कासिक'त्रायाव माने मेकआप खालामफैदोंमोन आरो खृष्टाननि हाबामोन। लोगोफोर नायलांबाय थादो आंनि फाइनाल लुकखौ। केमेरायानो मोजां नङा लोगोफोर, केमेरायानो जि खेबबाबो सिनायनो नागिरा, माने मारैबासो नुलाजोबो, फुरला फुथा गोसोम इदिसो नुलाजोबो। फाइनाल लुकआ बेनोमोन लोगोफोर, माने केमेरानि थाखाय बांद्राय मोजां सिनायासै लोगोफोर ना।
भिडिअ बेखिनियावनो जोब्बाय लोगोफोर। जोबजासे नायनायनि थाखाय थेंक इउ लोगोफोर।